लोगोफोर गासैखौ बर'सा देरहासार चेनेल जाना नोंथांमोनखौ बरायना लाबाय दिनै आं मोनसे समायना मोनसे पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै दिन्थिनो नागिरदों बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे सरलपारा पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै दिन्थिनो नागिरदों बेयो जोबोदनो समायना आरो बे जायगायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरा फैनानै बेवहाय पिकनिक जाफैयो थारैनो बिराद अशम बे जायगाया नैबे नोंथांमोना आंनि बेगाव नुनो मोनदों बे सरबांगा दैमा बियो भुटाननिफ्राय बोहैबोदों बिराद समायना बेनि क्लाइमेट आरो थारैनो बे जायगाया जोबोदनो समायना बेवहाय नोंथाङा फैनो थाखाय गिबियावनो 31 नं राजा लामा जानानै नोंथाङा नैबे नौनोगोर सिकनाझार जों नोंथाङा हाबबोनांगोन बै नौनोगोर सिकनाझारनिफ्राय नोंथाङा 34 निफ्राय 40 किलोमीटर डिस्टेन्सआव बे जायगाया दङ आरो नोंथाङा बे जायगायाव जुदि फैयोब्ला थारैनो जोबोद मोनगोन आंबो बे जायगायाव फैनानै जोबोद मोजां मोनदों मानोना नेचारानो जोबोद मोजांखा बे जायगायाव बेवहाय लकेल गाइड हिसाबाव जेब्ला एन्ट्रि फिस हिसाबाव बिथांमोना 50 रां लाखियो पार माने जों बाइकजों फैदों नालाय बाइकनिखौ आं खोन्थागोन नोंथांमोननो बाइक गंसेयाव 50 रां लाखिदों मानोना बिथांमोना बुंदों बेखौ नैबे जायगायाव जिहेतु गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेब्ला पिकनिक जाना फैयो बिथांमोना खायसे मुवा बेसादफोरखौ जानानै बिथांमोना गारलाबायो दा बेनि थाखायनो बिथांमोना बैखौ क्लिन खालामनो थाखाय बिथांमोना बे फैसाखौ लादों होननानै बुंदों थ' बेफोर आलादा बाथ्रा नाथाय नोंथांमोना बे जायगायाव फैयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बैनि नेचारफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नाजागोन बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय जोङो सुबुंफोर नुनो मोनदों बेवहाय लट्स अफ अल सेटारडे आरो सानडेआव बांसिन बे जायगायाव सुबुंफोर जायो मानोना सानडे आरो सेटारडेआव अफिसियेलिबो बन्द आरो सुबुंफोरा बे खाबुखौ नायखायो दिनै बिस्थिबार बेवहाय थेवब्लाबो जिखिनि सुबुंफोरजों नायनायाव जों नुनो मोनदों बेवहाय गोबाङानो जादों नाथाय आरो सेटारडे आरो सानडेआव नोंथांमोना फैयोब्ला बांसिन बे जायगायाव सुबुंफोरखौ नुनो मोनगोन थ' नोंथांमोना आङो भिडिअनि क्लिकजों नोंथांमोननि सिगाङाव बे नैबे सरलपारा पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन जोबोद गुवार नाथाय गासैखौ दिन्थिजोबनो हायाबो जानो हागौ जिखिनि हायो नोंथांमोननो आङो बेखौ दिन्थिनो लाबाय
लोगोफोर नोंथांमोननो आङो सरलपारा पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय थारैनो जोबोद असम बे जायगाया नोंथांमोननो जुदि गाइड नांगौब्ला कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना आंनो सोंहरनो हागोन आरो नोंथाङा बे जायगायाव फैयोब्ला थारैनो जोबोद एक्साइटेड मोनगोन मानोना गुबुन गुबुन जायगाफोराव जों बेरायनो थाङो नाथाय नैबे नुसुंसेयाव थानाय जे जायगा नैबे सरलपारा पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोना फैयोब्लासो बे जायगानि बा बेनि नेचारखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आंथ' नायखांबायानो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों बेखौ नायदो थ' गासैखौबो साबायखर बावबाय आरो जाय बिथांमोना आंनि भिडिअ गोदान फैदों बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खालामबाय लोगोसे नोंथांमोनखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खालामबाय गोजोन्थों नेक्स्ट ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिनानै दिनै भिडिअ बेखिनियावसै गोजोन्थों